क'क्राझाराव जोङो मोनबा देरहाथावथाव जायगा खिन्थु गासै 12टा दङ दा जोङो 12टायावबो क'क्राझाराव होजोबखागोन बे सियर जेब्लानाखि हाग्रामा बिथाङा BPF खौ दैदेननाय गभर्नमेन्टआ कंग्रेसजों एलायन्सआव दंमोन जोङो BTC खौ दखल खालामाखै बे गावखुंथायखौ जोङो एखेबारे उदाङै BPF नो हगारना होदों आरो बे हिसाबै हाग्रामा बिथाङा जथेस्थ' मावनो हादों आरो नाथाय दिनैनि दिनाव BJP आरो BTR सुक्तिखौ नायोबा BJP आरो UPPL एलायन्सआवहाय बेबायदि जायाखै हाँ ये बात तो बहुत तगड़ा प्रश्न है यार हाग्रामा जानांगौ होनोबा प्रमोद सारा गाज्रि मोनगोन प्रमोद सारा जानांगौ होनोबा हाग्रामा सारा गाज्रि मोनगोन आं गाज्रि मोनजाथ'नो बादों दानो जाय हक सानैनि गेजेराव जायनि कौशला साबसिन जागोन कौशलनि सायाव सोनारसिगोन बे स्ट्रेटेजिनि सायाव सोनारसिगोन बेनो सिब जागोन निस्सय आरो जायखि गभर्नमेन्टआ UPPLआनो दा बा BPFआनो दा एबाराव खिन्थु कंग्रेसआ किं मेकार आरो खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड टाइम्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननो नैबे समाव जोङो राजखान्थिगिरि आसामनिनो अर्थात बड'लेण्डनिनो सासे राजखान्थिगिरि बिथांजों जोङो सावरायनो नागिरदों आसाम कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गुर्जन मोसाहारि अर्थात नैबे क'क्राझार अर्थात बड'लेण्डनिनो स्पक्स पार्सन गुर्जन मोसाहारि सा बिथांजों जों बे समाव माखासे राजखान्थि बिथिंखौ लानानै मोगा-मोगि सावरायनो आयदा लादों आरो बे समाव जोङो गिबियावनो बड'लेण्ड टाइम्सआव मानगोनां सार नोंथांखौ जों बरायबाय बे समाव जोङो गिबियावनो नोंथांनियाव सोंनो नागिरबाय जिहेतु दायो BTC नि राजखान्थि हान्जाया बा BTC आव दायो बिसायख'थिखौ लानानै मोनसे बारहावा सोमजिगासिनो दङ जायखौ बुंदों सेप्तेम्बर दानाव बे BTC नि बिसायख'थिया खुंजागोन दा बे सायाव कंग्रेस हान्जानिफ्राय सारा BTR आवनो माबायदि खामानि दामानि मावनाय बा राजखान्थिनि बिथिङाव माबायदि सोलिगासिनो दं बेखौ जों मिथिग्रोनो लुबैबाय खुलुमबाय नोंथांनिसिमबो खुलुमबाय आरो बड'लेण्ड टाइम्सनाव होनबा बड'लेण्ड टाइम्स औ बे फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिनि सोमोन्दै जोंनि लाहार फाहारा दिनैनि नङा जोंहा नेशनेल पार्टी हिसाबै 2020 आं 2020 आवहाय एन्ट्रि जादों बेनि मास मोननै मोनथामनिफ्रायनो आङो गिदिंनानै मोनब्रैबो जिल्लाया बे समाव तामुलपुरा जाथ'वाखैमोन दा तामुलपुराबो रेडि जाबाय जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटिया गोबावसो रेडि जानाया बेनिफ्राय ब्लकफ्रा जेरावबो जाजोब्बाय मण्डला जायगा जायगा कमप्लिट जाबाय जायगा जायगा जोबाखै आरो बुथआ 50% सिम जाबाय मेक्सिमाम आरो ओमफ्राय अबेबा अबेबा एखेबारे कमप्लिटबो जाथारबाय दा लाहार फाहार हिसाबै जोंहा नेशनेल पार्टी हिसाबै दैदेनगिरिफ्रा होनबाय थादों जे जोङो 40टा समस्तियाव 40टाबो गेलेगोन बे हिसाबै खिन्थु आं बेक्तिगत आं BTC नि हिसाबै आं सोरबा AICC आनो जा APCC आनो जा बिथांमोननिख्रुइ एसेबाबो बांसिन मिथिनाय हिसाबै आं बुंनो सानदों जे जोङो 40टा जायगायाव जोङो दिनैनि दिनाव होजोबनो हानायनि केपासिटिया जोंहा गैया दा बेखायनो आङो मोनसे सालिजारि खालामनानै आंनि थोरोबनिफ्राय आरो पार्टिनि नङा बियो आङो हरबायानो जे उमुक उमुक जायगायाव जोंहा प्रबाबल दङ बाहाय जुदि जोङो गोसो होनानै जिउयै माहामै बोलो होयोब्ला जोङो मोनबानिफ्राय 7टासिम देरहानायनि खाबुआ दङ दा नोंथांमोना बे खाबुखौ ला होननानै आङो प्रप'ज हरबाय थादों बे हिसाबैबा नोंथांमोना सारा BTR आव गासै बियाबावनो केन्डिडेट होनाय जानाय नङा जेसे हायो एसे नाजागोन खारन बियो देरहानायनिल' गेलेनाय नङा काउन्सिल इलेक्सननि उनावनो बिधान सभा फैगोन दा जोङो बिधान सभा होनोबा 15टा दङ बिधान सभा सिदा BTR आव दा बेनिबो टारगेट लानांगोन बेखायनो जोङो मोनफ्रोमबो समस्तियाव होयोबा जेन देरहा आरो बेसेबां मोनो बेसेबां मोना बिनि मोनसे आइडिया अनुमान थायो नालाय बे उनाव हयथ' जोङो होजोबनोबो हागौ बबे बबे समस्तियाव होगोन बायदि जोङो होनखाबायना 40टायाव जों होजोबगोन खिन्थु माखासे क'क्राझाराव जोङो मोनबा देरहाथावथाव जायगा खिन्थु गासै 12टा दङ दा जोङो 12टायावबो क'क्राझाराव होजोबखागोन बे सियर खिन्थु देरहाथारगोन होनोबा बोलो होथारोबा जोङो मोनथामनिफ्राय मोनबासोखौ नाजानो हागोन आरो समस्तिनि नामखौ बुंनो हागोन बेखौ होनथ'ला नामा वार्कारफ्रा दुखु मोनो जोङो ओरैजाय उदालगुरि बाक्सा चिरां बेबायदियाव उदालगुरियाव गासै 9टा दङथ' बावहाय जोङो
देरहाथावथावथारा जोंहा मोनथाम दङ खिन्थु जों मोनथाम देरहायाबो जानो हागौ मोननैया एखेबारे सियर आरो जोङो मोनथिबाय जिहेतु मानगोनां बिथाङा जोंनि सिगाङाव दायो फोरमायगासिनो दं राजखान्थि बिथिङाव आरो जोङो बे समाव मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथांमोना बिटिसि बिसायख'थियाव गेलेगोन बा बाहागो लागोन दा नोंथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव बबे मोनसे एजेन्डाखौ लानानै हाबगोन ना रायजो राजानिसिम कंग्रेसनि एजेन्डायाथ' नोंथांमोनहा उदाहरन हिसाबै जेब्लानाखि हाग्रामा बिथाङा बिपिएफ खौ दैदेननाय गभर्नमेन्टआ कंग्रेसजों एलायन्सआव दंमोन जोङो बिटिसिखौ दखल खालामाखै क्लियार खोथा बिटिसि सोरजिनि अबजेक्टिभ्सआव नाय बियो मोनसे इन्डिजिनियास अट'नमास 6 शेड्युल प्रभिजननि आन्दाराव खुंजाथाय गावनि राव आरो हानि मोनथाय आरो इक'नमिक डेभेलपमेन्ट बायदिसिना डेभेलपमेन्टफोरनि थाखाय क्रिस्टि खलानि थाखाय जोङो बे एकर्डखौ खालामदों दा बेखौ नायोबा गावखुंथाय बे गावखुंथायखौ जोङो एखेबारे उदाङै बिपिएफनो हगारना होदों आरो बे हिसाबै हाग्रामा बिथाङा जथेस्थ' मावनो हादों आरो नाथाय दिनैनि दिनाव बिजेपि आरो बिटिआर सुक्तिखौ नायोबा बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्सआवहाय बेबायदि जायाखै बिथांमोनहा दखल खालामबाय मानो दखल खालामबाय होनदोंबा जाय सिस्टिखौ हिमन्त बिश्व शर्माया तरुण गगৈ देबजों थाफानानै गावनो सिस्टि खालामदोंमोन बिटिसिखौ दा बियो बेखौ भंग खालामबाय खारन नोङो नायदो जोंहा गावहानो बिटिसिआवहाय बिटिआरआवहाय गावनि इएमफोर दङ काउन्सिल दङ एसेम्बलि दङ आरो बिभागफोर गाबागाव सोरनो बबे इएमनो बबे भागखौ होनाय जागोन एग्रिकालचारखौ सोरनो रेभिनिउखौ सोरनो आरो बेबायदि डिआरडिखौ सोरनो बेबायदि हिसाबै जों रानना होजोबखानाय बेनोथ' अट'नमास काउन्सिल नङा होमबा सेल्फ गभार्निं दा बे थासेयावहाय हिमन्त बिश्व शर्माया मानो गार्जेन मिनिस्टार बानायखो गार्जेन मिनिस्टार बेथ' नोङो संबिधानिक नङाना आरो बे अट'नमास सेल्फ गभार्निंनि खुनु माबायाव क्राइटेरियाव गोग्लैया दा बेखौ नायोब्ला डिफारेन्सआ बेनो बिजेपि आरो कंग्रेसनि डिफारेन्सआ कंग्रेसआ जुदि स्टेट गभर्नमेन्टआव फैयोबा जोङो बिटिसिखौ दखल खालामा वेयारेस बिजेपिआ खालामदों 2 नम्बर खारनखौ नों नाय दिनै मैया दाखालिसो 1.5 मासनि सिगां हिमन्त बिश्व शर्माया होनदोंमोन जे 40टा समस्तियाव जों 40टाबो केन्डिडेट होआ नायै जोङो बासिनानै बबाव देरहाथाव बाहायल' होगोन नाथाय दिनै मा जाबाय जों जेरावबो होजोबगोन मोननैल' प्रमदआ जेराव होगोन हाग्रामाया जेराव होगोन बेखौ बाद होनानै गासैयावबो हलाय होजोबगोन दा बेखौ नायोब्ला बे दखल कंग्रेसआ दखल खालामाखै दा जोंनि डिफारेन्सआ रायजो राजा बिटिआर बा सिनिसिम मेसेजआ बेनो नोंथांमोना जोंखौ मदद हो जोंखौ फोथाय जोङो बिटिआरनि दावहारुफोरखौ सनमान होगोन बे सोरजिनि थाखाय बर'फ्रा 50-60 बोसोर 1967 पिटिसि जोनोमनिफ्रायनो नांबोबाय थादों दा बेखौ जों सनमान होगोन आरो सेल्फ अट'नमास काउन्सिलनि सनमानखौ जों होबाय थागोन दा बे हिसाबै नोंथांमोना कंग्रेसखौ फोथायनो हायो आरो कंग्रेसआ फैयोब्ला जोङो बिटिआरखौहाय बेनि उद्देश्यखौ लानानै बिथांमोनखौ रह' बिखा देदगा खर' देदगा जोङो खुंथायखौ खालामनो सुबिदा होगोन निश्चय बेबायदिब्ला बिजेपि हान्जाया जिहेतु 40टा समस्तिनिनो 38 समस्तियाव जितु केन्डिडेट होगोन होनना बिथांमोना डिक्लार होगासिनो दङ आरो बिथांमोना नोंथांमोननि जितु राजखान्थि हान्जा बेखौ बा नोंथांमोननि आफादगिरि आसाम कंग्रेस प्रदेशनि मैया बावै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे बिटिसिआव जोङो रायजो राजाफोरनो खहाय होनो बिथांमोननि उन्नतिनि बिथांमोननि जेंना जेंसिखौ बोस्रांनो थाखाय जे जोङो बिजेपिआ बेहाय गेलेनो फैदों बा बिसायख'थियाव बाहागो लानो नागिरदों बेबायदि बाथ्रा बुंदों दा बेबायदि बुंनायाव नोंथांमोना नङा बेयो हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा बुंनोखौलाय मानो हाया जानो गासिखौबो बुंनो हायो खिन्थु मानोथो जोङो आसामनिफ्राय आलादा जानो दावहा नाङामोन मानोथो सेपारेट स्टेटखौ बिया पृथक बर'लेण्ड रायजोखौ मानोथो बिया जों बिसोरजों थानो बाबाय बिसोरो जोंखौ थगायो बिसोरो जोंखौ डिप्राइभ खालामो जोंनि मोन्थायफोरखौ बिसोरो होआ जोंखौ देरजानायखौनो लुबैया दा बेखौनो बोसोर दोखो मोनबोनानैथ' बर'फ्रा दावहा नांदों नङा होमबा आरो बे दावहा नांनायनि फिथाइयानो बिटिसिमोन बे दावहा नांनायनि फिथाइयानो जोंनि बिटिआर दा हिमन्तखौ जोङो मानो बाहाय बरायबावनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि इन्टारफेयारखौ जों मानो लुबैदों आरो बेबायदि लुबैयोमोनबाथ' एसे बुरजा मानसि फोथायनाङामोन ना दोरखारानो गैयामोन हेलौ बेलौ दावहा नांनांगौ दोरखारानो गैयामोन दा बर' रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनांगौ जे हिमन्तआ मा होनो मा होना नङा होमबा बेनालाय माने बुंनो गोरों नालाय ओरै स्लिप दा थेवब्लाबो जोंनि भटार्स कमिउनिटिया बर' रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जे बिजेपिनि
डिजाइना आलदा एखेबारे खबजा खालामथारनाय गावसोर सालायथारनाय औ दा बेखायनो बिथाङा माबा सान्थि जागोननो माबा ज' मावलांगोननो मानो ज' नांगौ जाखोफालाय दा BTC खौ सोरजिखांनायनि उनाव BPF आ गभर्नमेन्ट दाबाय BTR सोरजिखांनायनि उनाव UPPL आ गभर्नमेन्ट दाबाय दा बिसोरो मावनो होना मानो फोथायाखै नोंलाय जोंखौलाय आरो नोंथाङा नाय थांनाय बाराव बिथांमोना 9था देरहादोंमोन दा 9था देरहाना हाथाय नांगाबाय गासिबो होजोबनो लुबैबाय थारमाने BJP आ गभर्नमेन्ट दानो लुबैदों आरो BJP गभर्नमेन्ट दायोबा नों सिन्था खालामदो जाय दिनैहाय सोरबाया सासेया EM जानानै दङ जायहा बर'लेण्ड दावहाजों जेबो लोब्बायानो गैया दिनै बिनि दबदबनिखौ नायबानो जाबायना नों दा बेफोर जिनिसखौ बर'फ्रा सैज' हानाय नङा आरो बे जिनिसा गमामायैनो आथा खिथा जायोबा जोंनाव बै ब्लाडशेडआ पेट्रियार्शियेल दावहाया बिदा फंबाय दावहाया बै हिंसाया आरो फैफिनगोन आरो जोंनि लाइमोनफ्रा आरो अस्त्र हमफिनगोन बेयो रोखा दा बे समाव जोङो मोनथिबावनो लुबैबाय नोंथांनिफ्राय आथिखालनि जिथु BTR सरकार बा BTR जायखौ खुंबाय थादों सरकारखौ बिथांमोननि सरकार सालायनायनि थासारिया माबायदि जोंनि जिथु पावार फांसन बियो एसे हायनाय बायदि मोनदों नामा ना बियो बबेबा मोनसे पावारा जोंनिया एसे गोजौआव फैदों दा बेखौ माबायदि नोजोरजों नोंथाङा नायो मोनसे जिनिसखौ नोंथाङा नाय प्रमद बर' बिथांनि डिप्ल'मेसिखौ आं गाज्रि मोनाखै जे जिनिसा फाउन्डेसनावनो गुनजेर अरखानाय उरि अरखानाय बे फाउन्डेसनखौ नों हाजारखि बोलो हो बेहा मोनसे लिमिटेसन दङ खिन्थु बेनि गेजेराव प्रमद बिथाङा जिबायदि कौशलजों दिनै हिमन्तखौ आदाय खालामदों हिमन्तनि सार्भिसखौ BJPनि सार्भिसखौ बे फारसेखौ जों बाख्नायनांगोन खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै एन्टि इनकाम्बेन्सि बिथांमोना गोबां दङ गावसोर गोबां खोथा होनदों प्रमदआ गोबांद्राय प्रमिस खालामदों रायजो राजानि गेजेराव बेफोरखौ होनाङामोन बिथाङाबो एखमबा बुंनांगौआवहाय एसे बांद्राय बुङो दा बेफोर जिनिसा बिथांखौ बोख्लायबाय थादों जे आङो सेल्फ हेल्प ग्रुपनो एथ' हाजार फैसा होगोन न'खर आङो साख्रि होगोन बिनि डिजाइना बिथांनाव गैया बेफोरखौ मानो होननांगौमोन आरो बिथाङा एबसुनिफ्राय थांनाय दिनै लाइमोनफोरनो खामानि दामानि मावनो सुबिदाखौ बिथाङा होनांगौमोन बेखौ होनो हायाखै दा बे जिनिसखौ बांसिन नुजासिरदों दा नोङो डिस्ट्रिक्टनि गाहायाव ओरैहाय TCLC लेभेल BCDC लेभेलावहाय गावसिनि मानसिफ्रानो बन्स्थ जाजोबदों मोनाखै दा बे जिनिसा बिनियाव बिराद एफेक्ट जागोन दा बेखौ बियो मेकआप खालामनो हायोब्ला हयथ' खनसेबाव चान्सखौ जों मोननो हागौ आदारवाइज मावनायनि बेलायाव नोङो हिमन्त बिश्व शर्मानि दिनैनि जे दबदबनि जे दखलनि जे एटिटिउड दा बेबायदि थासारियाव प्रमदाबा मा मावगोन जेरावहाय हिमन्तनि दया हिमन्तनि आशीर्बादजोंसो बिथाङा गभर्नमेन्ट दादों दा बेखौ मिथिखा हखा जों मालाय मा आसा खालामनो दा बेबायदि नोजोरजोंबा नोंथांमोना जिहेतु बुंबाय माखासे जिथु बुंना लानाय बिथांनि जिथु रावनि बुंना लानाय बियो साक्सेसफुल जायाखै आरो माखासेया मोनसे मोननै जालांदोंमोन डेफिनेटलि दा बे समाव नोंथाङा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव BTR आव सोरनि सरकारा फैगोन बायदिखौ नुहुरो दा बुंनाया जोबोद गोब्राब हाग्रामा बिथाङा ग्रासरुट लेभेलाव आरो खोब लोब मानसि फैदों नाथाय बिथांनाव लिडारफोरनि खम खारन ओरै पलिटिकेल पार्टियाव गोबां लिडारनि गोनांथि जायो बेयो वान मेन आर्मिजों जाया खारन नोंनाव जे टेलेन्ट दङ बे टेलेन्टआ आंनाव गैया आंनाव जेखौ गैया आंनो नोंनिफ्राय नांगोन आरो नोंनाव जिया गैया आंनिफ्राय नोंनो नांगोन बेनो जाहैबाय टीमनि गेमा दा बे टीम गेमखौ जों हाग्रामा बिथांनाव नुवाखै आरो बेयो खामानिखौ रानसारना होनानै खामानि आदाय खालामनायखौ जों बारा नुवाखै दा बे बेलायावहाय एबसुनि सेंग्राफ्रा खोब मोजां बिसिनि संगठननि जे स्ट्राक्चार ग्रासरुट लेभेलावहाय एखे पिन पइन्ट प्रिसिसनफ्रा थिग जायो दा एबसुआ डाइरेक्टलि UPPLखौ मदद होनाय हिसाबै बेहा UPPLआ नैबे लाइनाव एसे साबसिन आं दा ओंखायनो सानदों हिमन्तनि जिबायदि लबि बेखौनो एखेबारे नुनानै हाग्रामा बिथाङा खुसिजोंनो खनसे जलदब गोग्लैबावनाय नङाथ' दा बेहा बे हुदा दं अखालिबो एखेबारे जे दिनखालि रिजाल्ट आं होनबाय सार ओरै खालामनोसै गर्जन जाम्बा गाबोन 9थायाव गभर्नमेन्ट दागोन आं 9थायाव आंखौ लेंहरबाय बे मोदै गोजा गाबबाय महिलारिया माथो आं बुंबाय बे गर्जन जाम्बा गाबोन 9थायाव गभर्नमेन्ट दागोन आं मा गेदेर लेक्सार बेलाय जाबाय आंखौ 9थायाव गाबबाय आंखौ लेंहरबाय गर्जन आं चिफबो जाला डिपुटिबो जाला सोरखौ खालामदो नायलाय दा बे दाजाथों आं बेखौसो होनदों फारसेथिं UPPLआबो आरो गावसिनि गोबां बुंनायफोरखौहाय दा रायजो राजाजों माब्रै सुद्रायनानै लाफिनो
स्ट्रेटेजिनि सायाव सोनारसिगोन सोर गभर्नमेन्टआव फैयो सोर फैया आं बेखौ दिनै बुंथ'नाय नंलिया। निश्चय जोङो बुजिनो हादों जिहेतु थांनाय समनि एक्सपिरियेन्स आरो आथिखालाव जितु नोंथाङा जिखौ कंग्रेसआव थानानै खामानि मावबाय थादों निश्चय नोंहा नैबे बिटिआरनि सायाव गोबां एक्सपिरियेन्स दङ जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरनि साननाय हनाय बिनि सायाव निश्चय नोंथाङा एक्सपिरियेन्स दङ। दा बे समाव आङो मोनथिबावनो लुगैबाय नोंथाङा बिटिसिआव बिसायख'थि गेलेगोन बबे समस्थियाव गेलेनो नागिरदों? पर्बतझरायाव नाजादों। पर्बतझरा निश्चय पर्बतझरा होननाय लोगो लोगोनो बे समाव आङो आरो माखासे सोंथि सोंबावनो लुगैबाय जिहेतु पर्बतझराया दायो पावार प्लान्टनि मोनसे दुंहाव थासारि हाखौ लानानै माखासे रायजो राजाफ्रा बेबायदि मोनसे थासारि सोमजिगासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथाङा माबायदिहै बेहाय केम्पिं खालामहैगोन बा बेहाय जितु बिपिएफनि सासे गोख्रों आइजो एमसिएलए दङ मुनमुन ब्रह्म बिथाङाव जितु थाखानायाव नोंथाङा बोरैहाय बिदि चेलेन्ज खालामहैगोन होनना सानो? इलेक्सन थामहिनबा बिसायख'थिया चेलेन्जआनो जाखायो मोनसे रोखोमनि दावहाया बुलाय सोलायखौ होनाखै आं आइडियलजिकेल वारफेयार स्ट्रेटेजिकेल वारफेयार आरो माबा नोंनि इस्युफोरखौ बोरै प्रेजेन्ट खालामो जायहा गोथावसिन खालामनो हायो बेनो माबानो हायो आरो बेनो देरहायो। दा आं बेखौ होननो नागिरदों आरो एस्किम'आ जाहैबाय बरफनि जायगा नङा होमबा? माने सानसेखालि सासे फायखारिया थांदों जाहैदों आरो रेफ्रिजिरेटरखौ लानानै आरो फ्रिजखौ लानानै फानहैनो थेलायाव लानानै जासिदों जाहैदों ओइ नै फ्रिज बायनो नामा होननानै साफा सानै मानसिया होनदोंमोन जाहैदों बे बरफनि जायगायाव बे फ्रिजखौ मानो नांगौ जों ओरैनो फ्रिजजोंखा ओमफ्राय मा खोथा होनखोनो गोथाव गोथाव बायगारबाय जाहैदों बे इग्लुआव थाग्रा एस्किम'नि मानसिफोरा रेफ्रिजिरेटराव जेराव बरफनि जायगा बाहाय। दा बिनि मेकानिजमखौ गर्जना बानायखाबाय बिराद गोथाव गोथाव सल' दङ आंहा पर्बतझराखौ बोरै दिखोनांगौ बोरै दिखोनाङा मुनमुन बायद'आथ' नोङो थांनाय बारावबो जाबाय जेबो मावनो हाया बिथाङा जेबो मावनो हायाखै थारमानि जेबो डिजाइन गैया। दा बे हिसाबै आङो थांनाय लकसभा इलेक्सनावबो जोंहा पर्बतझरायाव कंग्रेस हिसाबै मोजां जोङो भट्सफोरखौ मोननो हादों आरो एबारनि दोहौआ एसे आलदा जोङो 26खौ टारगेट खालामदों 26आव गौरब गगैनि मन्थ्रआ सोलिगोन दा बिराद जनप्रिय जानानै दङ जेरावबो सानफ्रामबो दावखोबाय थादों बिनि ग्राफआ 26आव गभर्नमेन्ट दानायखौ नायनानै मुस्लिमफ्रा हयथ' कंग्रेसनो भटखौ होनो हागौ खारन बाहाय मुस्लिम भटआनो 32,000 दं बर' भटआ 16-17,000 दं। दा बेखौ नायोब्ला एबाराव फारसेथिं रकिबुल हुसेनाबो धुब्रियाव देरहानानै दंखायो दा बेनि मोनसे अंख एबारावहाय 26आव जेरैखिजाया कंग्रेसखौ गभर्नमेन्ट लाबोनांगौनि खाथिराव हयथ' मुनमुन बायद'आ देरहायाबो जानो हागौ आरो कंग्रेसआ साबसिन जानो हागौ आं बेफोरखौ लादों जायहा मोनसे फोथायनाय दङ नाजानोसै जेननाय देरहानाया सिगाङाव थाखायो। जोबथा मोननैसो कुइसन खालामनो सानबाय जिहेतु नैबे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर जितु गोरोबथा जानाय बे गोरोबथानि गेजेरजोंनो दायो सानजाहानि सिमाया जितु अरबाय दा बेखौ लानानै नोंथाङा बिटिआर एकर्डनि सोमोन्दै माबायदि सानो? बेयो एचिभमेन्ट डेफिनेटलि जे होनांगौ बेखौ मानो नंखाय होननो प्रमद बर'आ जायखौ होनबाय थादोंमोन रायजो राजाया फोथायनो गोब्राब मोनदोंमोन जाय हक बे मोनसे पार्टआ माबा गभर्नर नटिफिकेसनबो फैबाय बे हिसाबै बर' रायजो राजायाबो आं रायज्लायहरदों गोबां मानसिजों जे नोंथांमोना बोरै मोनदों जों बिराद खुसि जाबाय एखे गाहांथारसिमोन आं दाखालि बे फरेस्ट अफिसाव पर्बतझरायाव हजोंनि गफुरनि लोगो मोनदों बिराद खुसि बिथाङाबो दा बे हिसाबै बियो इउपिपिएल थामहिनबा प्रमद बर'नि मोनसे रोखोमनि एचिभमेन्ट आरो बेखौ लानानै बिथांमोना एसे माइलेजबो दावखोनो हागोन आसा खालामदों जिखुनु जाया बिटिसिआ बोलोगोरा जानांगौ आरो आंनि कंग्रेस हिसाबै आंहा बर' थै दं हिसाबै आङो बिटिसिखौहाय जाहाथे सोरबाया खबजा दा खालामथों बेहाय प्रायरिटि हिसाबै जोंनि बर'फ्रानो बांसिन सुबिदाखौ मोननांगौ जिहेतु जोंहा दा 40आव 30टियानो एसटि रिजार्भ दा बे हिसाबै जोंनि मानसिफ्रा सुबिदा मोननांगौ आरो बे सुबिदाखौ जोङो आदाय खालामनांगौ आरो बे बेलायाव आङो प्रमद बर'नो एचिभमेन्ट हिसाबै कंग्रेसुलेसन जासिदों। बे समाव आङो लास्ट मोनसे कुइसन खालामनो सानबाय बिटिसिआव नोंथाङा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' सोर सासेखौ नोंथाङा फिन खेबसे चिफ जाजानायखौ लुगैफिनो? ये बात तो बहुत तगड़ा प्रश्न है यार हाग्रामा जानांगौ होनोबा प्रमद सारा गाज्रि मोनगोन
प्रमद सारा जानांगौ होनबा हाग्रामा सारा गाज्रि मोनगोन आं गाज्रि मोनजाथ'नो बादों दानो जाय हक सानैनि गेजेराव जायनि कौशला साबसिन जागोन कौशलनि सायाव सोनारसिगोन बे स्ट्रेटेजिनि सायाव सोनारसिगोन बेनो सिफ जागोन निस्सय आरो जायखि गभर्नमेन्ट दाया इउपिपिएलआनो दा बा बिपिएफआनो दा एबाराव खिन्थु कंग्रेसआ किं मेकार आरो जोंखौ नङाब्ला गभर्नमेन्ट दानो हानाय नङा बे रोखा दा आं बिथांमोननिसिम सानैनिसिमबो बेस्ट उइसेस जासिदों अल दा बेस्ट टु प्रमद बर' सार अल दा बेस्ट टु हाग्रामा सार नोंथाङाबो मोनसे समाव लागि बिटिसिनि सासे गाहाय खुंगिरि हिसाबै जानो गोसो दङ गोसोआ बयहाबो थायो खिन्थु गोसोखौ कन्ट्रल खालामनांगौ जायो बेनो मानसिनि बिराद गिदिर गुन इसोरा सुबिदा होयोबा रायजो राजाया अनसायोबा जाथावैयाबो जायो दा बे हिसाबै मानसिनि गोसोआथ' बिदिनोसै उमुगा मावनायखौ ओरै मावबा हामगौमोन जों गोदो उन्दैयाव बल जोआ होमबा ओरै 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 हायसे बिदि होननाया थायो आरो दा सानगोन ओइ प्रमद सारा ओरै मावबा हामगौमोनलै आरो हाग्रामाखौ होनो हाग्रामाया ओरै मावबाथ' बिदि जागौमोन दा बे हिसाबै मोनसे एंगोलाव जों बयबो लुबैयो बे समाव आङो नोंथांखौ साबायखर होनो नागिरबाय खम समनि गेजेरावबो नोंथांजों गोबां बाथ्रा सावरायबाय बिनि थाखाय आरो जोंनि बड'लेण्ड टाइम्सआव नोंथाङा सम होनायनि थाखाय आं साबायखर बावदों बे समाव दिनैनि जि मोगा-मोगि सावरायलायनाय हाबाफारि बेखौ जों फोजोबनो नागिरबाय आरो आसा खालामो मिजिंथियो नोंथांनि जिथु राजखान्थि जिथु लामा बियो मोनसे समाव गोथों लामाजों मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां एसेमेन्ट लाबोना होथों बेखौ जों आसा खालामनानै दिनैनि जि बड'लेण्ड टाइम्सआव जायफोरा बे टक श'खौ नायबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय आरो नोंथांखौबो गुरजुन मोसाहारि हिसाबैबो आङो साबायखर बावनानै दिनैनि जि सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय